हाथाय बायदों होनबायना। प्रिन्सनिया हाथाय बायदों, बाबुनिया बायाखैना। बाबुआ दुस्थ' नङाना, दुस्थ' नालाय प्रिन्सनिया बायदों। प्रिन्सनिया बायाखैथ', बिलिफांनासो बायदों बायदों। प्रिन्सनिया नङा। ओहो, आदा बिलिफांनासो बायदों। अ बिनियासो बायदों। गुड मर्निं होनदो दे। Good morning. Good morning दे, जाबाय दे, जाबाय जाबाय। हेल' होनदे दे। हेल' हेल', खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो। दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थाबाय। ओमफ्राय जोङो दासो सिखारदों ना बाबु, 7:30 जालायबाय ना, दासो सिखारदों जों। ओमफ्राय मोखां सुवाखै ना, बाबाया सुग्रोबाय थादों। बाबा सुखांबासो जों सुनोसैलाय ना। ओमफ्राय भिडिअ होयैया गोबाव जाबायमोन, सोलाबा सोलाबा जादों। ओमफ्राय दिनै होनोसैलाय, नोंथांमोना नायलांबाय था। ओमफ्राय आंना ओंख्रि मोनजोबाखैना, ओंखायनो बाबुआ उन्दुबाथाय दा मोनजागागोन। बिफाखौ दौनो होबाय। ओमफ्राय नै आंना ओंख्रिया गोदौगासिनो। ओमफ्राय आरो आलुजों अलकबिजोंबो एवबाय आङो। नै एसे दै होबाय, माने अलकबिया दाख्लैनिनोमोन, दिनैबो लाबोबावदों नालाय, ओंखायनो बेखौ एवबाय। आरो गुरनाय ना मा होनदों, गांसे मा मासेल' खोमा ना। नै बाबुआ जोंना मोसानो गोरों जाथारगोन खोमा। आं बे भिडिअखौ लागायना होनाय जाबाय, लागायना होलायलायबाय आङो। माने नैबे दानि ना बेखौ दाख्लै माने बाबामोन, बाबाया बुधबाराव फैबाय नालाय, दाख्लैयो बिजामादै सानैया दोनफैदों, आइखौ गारबोथ'लायबाय, न'आ जाजोबाखै, ओंखायनो आङो बेखौ एड खालामना होनाय जाबाय। दाख्लै बे ना नाखौ बुहुद गोबावनि उनाव गांजेमाखौबो मोनजादोंमोन आरोना दाख्लैयो। बाबुजों आंजों बेरायदों ना बाबु, इभिनिं वाकन, इभिनिं वाकन, इभिनिं वाक। इभिनिं वाक। इभिनिं वाक। 6:30 जालायबाय, मोनाबाय, बाबुआ दासो सिखारबाय। ओमफ्राय दा दसे थानानै साहा लोंनोसै। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।